BTC इलेक्शननि सिगां आङो 108टा मन्दिराव आं फुजा हैदोंमोन एबा आरज गाबहैदोंमोन मानि थाखाय जे UPPL सरकाराव फैनांगो BPF खौ जोगारनांगो होननानै ओरैबायदि आङो बै मन्दिरफोराव आरज गाबबोदोंमोन जुदि UPPL सरकाराव फैयोब्ला आं सरकार जानायनि उनाव जेब्लानो फैसा एबा सम मोनो समाथ' दङ एभेलेबल किन्तु बै नै मस्लानि बे प्रब्लेमनि थाखाय आङो बे मन्दिरफोराव थांनो हायाखै जे गसाइनाव ओरैबायदि बुंबोदों आङो UPPL जुदि सरकाराव फैयो अब्ला आं फिन बे 108टा मन्दिराव फैफिनगोन रां जि हायो होबोगोन थ' पेकेटसे होबोगोन होननानै गसाइनिसिम समायखिरा लानानै फैदोंमोन थारैनो सरकाराव फैबाय UPPL 12टाल' MCLAफोर देरहानो हादोंमोनब्लाबो BJP आरो गुबुन दोलोखौ लानानै सरकार दाबाय खस्थ' मस्थ' बिखा दुलुब मोनलायजासे आं मा मन्दिराव थांदोंमोन मिथिगोना बाथौ मन्दिराव आरज गाबहैदों हनुमान मन्दिराव आरज गाबहैदों शिव मन्दिराव आरज गाबहैदों हरे कृष्ण मन्दिराव आरज गाबहैदों कामाख्या मन्दिराव आरज गाबहैदों शुक्लेश्वर मन्दिराव आरज गाबहैदों शनि मन्दिराव आरज गाबहैदों नलबारियाव थानाय बे हाजो मन्दिराव आरज गाबहैदों नलबारिनि बे राज फुजा जाग्रा मन्दिराव आरज गाबहैदों माने गोबां शिव मन्दिर शनि मन्दिर गासै 108टा मन्दिराव आरज गाबहैनाय जादों जाहाथे जायखिजाया राहायै UPPL खौ सरकाराव लाबोथारनांगौ होननानै जोबथानायाव गसाइया बे आरजखौ खोनासंमारदों होननानै आं सानो आं जोबोर गोजोननाय मोन्दों बयनिख्रुइबो बे मोनसे गिदिर फोथायनाय आंनि आं गसाइनि सायाव कमप्लिटलि फोथायो गसाइनि सायावहा आंहा फोथायनाय दङ थैजासिम आं गसाइखौनो फोथायबाय थागोन आरो आङो एसे फैसा मोननायनि उनाव बेफोर मन्दिराव लासै लासै थांनानै जा आं बुंबोदोंमोन बेखौ खालामहैगोन आंहा फोथायनाय दङ बे 108टा मन्दिराव आङो फुजाखौ हैफिनगोन बेनो आरो आंनि दिनैनि भिडिअ'आ UPPL नि फारसे अननाय दङ मोजां मोननाय दङ बेनिखायनो आङो BTC इलेक्शननि सिगां 108टा मन्दिराव थांनानै गसाइफोरनो आरज गाबहैदोंमोन गसाइया आंनि आरजखौ जोबथायाव खोनासंमारदों आं खुलुमो आनान गसाइखौ UPPL नि सरकार जानायनि थाखाय आं फिन आनान गसाइखौ खुलुमबावो